जुदि रायजोआ लुबैनाय बायदि खौसेथिया जायोब्ला बिजेपि कंग्रेस खालामना जेबो मुलाम्फा गैला बिटिसिआव। गोबां जयनिं प्रग्राम जादों। आं आगोलबो बुंखादों, सरकार थानायाव जयनिं खालामनाया आलादा आरो सरकार गैयै राजनितिक दलाव जयनिं खालामनाया आलादा। बेनिखायनो दिनै जों गोजोननाय मोनदों, सरकार गैयाब्लाबो, जेबो होनो हायाब्लाबो, जिहेथु दिनै बे खैराबारि ब्लकनि आन्दाराव जा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै 200निबो बारा जयनिं जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो जों नुबाय थादों, गोबां ससियेल मिडियाआव बेबायदिनो माने बर'फ्रा आन्थि गोरोबनायनि गेजेरजों फिन बर'नि बय माने गोरोबसिगोन, इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जासिगोन होननानै खोनानो मोनदों। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? बेखौहाय आङो आगोलबो बुंखांबाय आरो welcome खालामबाय। मानगोनां दिपेन बर'आ जा बे खोथाखौनो लानानै नेतृत्व होबाय थादों, आवगायबाय थादों, बेखौ आं आगोलबो welcome खालामदों, गोजोननाय बावहरदों आरो बे जोबनायसिम मोगथां महराव मोनथों होननानै बुंहरनाय जादों। बेबायदि खौसेथिनि समा जोंनियाव फैबाय। आरो खौसेथिया मानो नांगौ जायो? जेब्ला मोनसे न'खरा बायफ्लेलाङो, मोनसे समाजा जेब्ला गोदाव सोराव जायो, नोरजिया जायो, मोनसे हारिया जेब्ला अलखदाव गोग्लैयो, अब्लानो खौसेखौ नांगौ जायो। दिनै बर' समाजा, बर' रायजोआ, बिटिसि खुंनाया निस्सय माबा नङा माबा मोनसे, बहाबा नङा बहाबा मोनसे घटि जागासिनो दङ, जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ, लोरबां जागासिनो दङ। बेखौनो नुनानै दिनै सोरबा बेक्तिया, सोरबा हानजाया, सोरबा दिनै संगठना बे बिटिसिनि समायसाखौ नुनानै खौसे जानांगौ होननाया दिनै जोंनि थाखाय welcome खालामथावना। दिनै बे खौसेथि जानाय हास्थायनाया दिनैनिल' खोथा नङा, नङा होमबा? दिनैनिल' खोथा नङा। आगोलबो जेब्ला हिरा हरनिया बिथाङा क'क्राझार लकसभा सिटखौ 10 बोसोरनि थाखाय गावनि हाहनाव दोनदोंमोन, बै समावनो देरहानायनि सानसेनि उनावनो बर' रायजो राजाया, बिटिसिनि रायजो राजाया बुंनो हमदों, साननो हमदों जे खौसेथि गैयाब्ला मोनखानाय सिटआबो, जेरै क'क्राझार लकसभा सभाया ओइ 2 नम्बर सार्टिफिकेट लानानै देरहादों, माबाया ओइ हिरा हरनिया बिथाङा, बिथांनि आखायाव जे जोंनि लकसभा सिटआ बारग'लांदों, जोंनि बे बर'नि सिटआ, अब्ला दिनै बै समावनो रायजोआ सानदों जे खौसेथि गैयियाव मा जायो। बिनि फिननायखौ बै समाव रावबो होनो हायाखै। बोसोरसेयाव गोरोन्थि जानो हागौ, 5 बोसोर बारलांबाय आरो 5 बोसोरनि उनावबो बेखौनो एखे देरहा होनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङानो जाहैबाय प्रमद बर' बिथांमोन। बिथाङा नेतृत्व होदों बै समाव जे बै समाव बिपिएफखौ दुरबल खालामनो, बिपिएफनि सिंस्रिखौ सेफायनो, हाग्रामा महिलारि दैदेननाय राजनितिक दलखौ दुरबल खालामनो, उइक खालामनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो नेतृत्व लादों। नङा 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 होमबा? नेतृत्व लादों, बेयाव जेननो गोनां जादों। 10 बोसोरनि उनाव बा 5 बोसोरनि उनाव बिथाङा बुंदों जे जों देरहानो हायाब्लाबो जों फेजेननो हायो। बेसां देन्जार खौरां! 10 बोसोरनि उनाव आरो बे गोरोन्थिखौनो मावबावदों जे जों देरहानो हायाब्लाबो फेजेननो जों हायो। गोरोन्थिया सोरनि बै समाव, नङा होमबा? गोरोन्थिया सोरनिमोन हा? रायजो राजानि ना बिपिएफनि ना एबसुनि ना एबसुनि आफादगिरिनि? देरहालांबाय, नङा होमबा? रायजोनिथ' गोरोन्थि नङा, नङा नङा। एखे रोखोमनि दाबो दिनैबो नै थांनाय मास मोननै मोनथामनि सिगां बर' केन्डिडेटनो दाहो, बिपिएफनि केन्डिडेटनो भट दाहो, नलबारिनि केन्डिडेटनो भट हो, बिथाङा बिजेपिनि, बिथाङासो जोंखौ बासायगोन, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ बेसो इमप्लिमेन्टेसन खालामगोन, बेसो साखरि होगोन, बिटिआरनि दफाफोरखौ बेसो जाफुंहोगोन होननानै दिलीप शइकियानो भट होनाया सोरमोन? न'खर न'खर थांनानै मिडियायाव बुंसे बुंनानै न'खर न'खर बुरखायनानै बिपिएफ दाहो होननाया एबसु नङा होमबा? हा, दिपेन बर' बिथाङा बुङाखै होमबा? हा, दा जों सोरखौ दुसिनो? बिनि थाखायनो दे दिनै जाबाय। हाग्रामा महिलारिखौ फेजेननायानो, बिपिएफखौ फेजेननायानो दिनै जाथिनि बेसेबां गिदिर अलखद जाबाय, जायनि थाखाय गावनि खुगाजोंनो मानगोनां दिपेन बर' बिथां सारा दिनै बुंनो गोनां जादों जे बिटिसिया अलखदाव दङ, बेनिखाय जों दिनै इउनिटि जानांगौ। बेखौथ' जों welcome खालामगोन, नङा होमबा मादै? हा, गोरोन्थिखौ सोर मावदों? रायजोआथ' मावाखै, पलिटिकेलाथ' नांलायगोन। गेजेरनि मानसिया सोरखौ जोंहा सापर्ट खालामदों? दा दिनै आं बेखौनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों, निउसनि गेजेरजों बुंनो सानो, नोंथाङा सोंनाय बायदि दिनै खौसेथिखौ रायजोआ अरायबो लुबैयो, नाथाय बायफ्ले होयो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा। नङा नङा आब'? राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बायफ्ले होयोब्ला रायजोआ अरायबो खौसेथिखौ लुबैयो, नङा नङा? दा दिनै माबोरैबा रायज्लायनाया साक्सेस जायोब्ला, जाफुङोब्ला रायजो राजा दिनै गोजोननि मोदै गगोन। दिनै प्रमद बर' बिथां सरकार सालायनाय बे गोहो लाबाय थानाय समावनो गासैबो बायफ्लेलांजोब्बाय। बिटिआर एकर्डनि दफा मोनसेबो साक्सेस जायाखिसै, रावखौबो गोजोन होनो हायाखिसै, नङा होमबा? अब्ला दिनै रायज्लायखांनायनि उनाव दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थानाय प्रमद बर' बिथाङा जुदि गावखौनो आंनि थाखायनो बिटिसिया खैफोदाव गोग्लैबाय, आंनि थाखायनो दिनै बिटिसिया लोरबां जानो हमबाय होननानै गनायागौ मानि बे रायज्लायनाया मालाबाबो साक्सेस जानाय नङा। नंगौ सार, बेजों लोगोसे माखासे दा सोर सासेया बे बिटिसिखौ थारैनो मोजां सालायनो हागोन होननानै सारखौ आखा बायदि खालामदों? नंगौ, बे नोंथांनि सोंनायानो दिनै मोननैबो राजखान्थिनि खर'आव जाय दैदेनगिरिफोरनि खर'आव दिनै जानानै दङ। सोर दैदेनगोन बिटिसिखौ? प्रमदानो दैदेनफिनगोन ना हाग्रामाया दैदेनगोन? नाथाय दिनै दिपेन बर' बिथाङा बुंखाबाय जे बिटिसिया खैफोदाव दङो, सालायनो हानाय खेमथाया प्रमद बर'आ गैयिखायनो बिटिसिया खैफोदाव दङो होननाय बायदि जायाखै होनबा? नङा आरो बिथाङानो जुदि सालायनो हाबायब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौलाय मानो बावमोन? बिटिसिखौ रैखा खालामना गोरोमजा गोरोमजा जुदि रैखाथि होनो हाबायमोनब्ला हाग्रामा महिलारिखौलाय मानो थोनांगौमोन? बिथाङा हायिनि जाहोनावनोथ' दिनै हाग्रामाया लिडारशिप जानांगौ होननानै इनडाइरेक्ट डाइरेक्ट बुंनो साननाय बायदि दिनै हाग्रामा महिलारिखौ आमन्त्रन खालामगोन, रिकुवेस्ट खालामदों, नोंथांमोनजों जोङो जयै खुंनो हागोन नामा? निस्सय हाग्रामा महिलारिखौ टारगेट खालामदों जे बिथाङासो सादा सिदा लिडार, बिथाङासो बिटिसिखौ दैदेननांगौ, बिथाङासो लिडारशिप लानांगौ होननानै बुंनाय बायदि दिनै मानगोनां दिपेन बर' बिथाङा आगबारिदों। दिनै सोर दैदेनगोन, सोर लिडार जागोन, चिफ, सोर चिफ जागोन, बेखौनो दिनै सानगासिनो दङ। नाथाय आं बुंदों, मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो आं गाज्रि होननानै बुङाखै। नाथाय मोनसे खोथाखौ दिनै जोङो साननो गोनां, जाय रायजोनि राजाया गावनि रायजोखौ बेंनो रोङाखै, सुरक्षा होनो रोङाखै, जाय राजाया गावनि रायजोखौ गारनानै लोरबां खालामदों, गुबुननि सुरफ्रा हाबना जाफायजोबदों, लुथिजोबदों, बे रायजोनि राजाखौ सोलायनांगौ रायजोनि खामानि, नङा होमबा? नङा? बेबायदिनो जोङो हुबेस्सा जनायदों। एसेबां गोलाव खालामनांगौनि दरखार गैया। रायज्लायथों, जाथों, साक्सेस जाथों, मोजां लिडार फैथों, बिटिसिया सान्थि जाथों। नाथाय बे खौसेथिनि मुङाव, खौसेथिनि रावजों, सिगाङाव जेरै खौसेथिनि रावजों बिपिएफखौ धंख' खालामनो थाखाय, बिपिएफनि केन्डिडेटखौ फोजोबनो थाखाय आन्डार एस्टिमेट खालामनानैसो जुदि रायज्लायोबा बिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन जागोन होननानै आं दिनै बुंनो सानो। सारा, मोनसे सोंनो सानबावो बे बेलायाव, सारा मा बुंनो सानो? औ। जोंनि बिटिसिआ सोरनिबा आखायाव थांनो थांगासिनो दं नामा? जुदि इउनिटि आरो गोरोबनाय मोनसे पइन्ट सानाब्ला, बेनि बेलायाव मा बुंनो सानो? दा मेन खोथाया बेनो, जोंनि बिटिसिखौ बा बे गोदान बिटिआरखौ सोरबाया सासन खालामनो नागिरदों। मानगोनां दिपेन बर' बिथाङानो बुंखाबाय दाखालि, सोरबा जोंखौ हेल्प खालामनो हागौ, नाथाय सासन खालामनो नागिरबा जोंनि बिखायाव नाङो होननाय बायदि। आंबो बेनो, नोंसोरबो बेनो, गासैबो बेनो, बैबो बेनो, बेबो बेनो, नङा होमबा? जों सालायनांगौ। बिटिसिखौ जों मोनदोंब्ला जों सालायनांगौ। बिटिआरखौ प्रमदनि बिथांजों दैदेननायजों लाबोबा प्रमद बिथाङा गोग्गोमै सालायनो बैसोरो होनांगौमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा बिसोरखौ प्रटेक्ट होनो हायाखैसै, नङा होमबा? दिनै बिजेपिनि खोथाखौ बुंनो सानो। दिनै बिजेपिखौ सोर लाना फैदों? बिजेपिखौ आर'नाइ सोयै सोयै लाबोनाया सोर? मानगोनां प्रमद बर' बिथां, नङा होमबा? हा, बिथांखौनो सार सार होननानै मोनफ्रोमबो खामानियाव, मोनफ्रोमबो इन'ग्रेसनाव आर'नाइ गानहोनानै लाबोनाया इउपिपिएलनि दैदेनगिरि इएमफोर, जिएमफोर, मानगोनां प्रमद बर' बिथांमोना, नङा होमबा? दा खैफोदा सोर लाबोखो, नङा होमबा फंबाय? नङा नङा मादै? खैफोदखौ गावसोर लाना फैबाय, दा बासायनो मानसि नागिरबाय, बासायनो मानसि नागिरदों। ज' जानांगौ, नाथाय गोरोन्थि दा खालाम आरो बेयाव आलादा आन्डार एस्टिमेट खालामनाङा होननानै आं दिनै बुंदों। सार बिटिसिखौथ' लाबोबाय थिगानो, नाथाय दा बिटिसिखौ लाबोनायनि उनाव फिन बिटिसिखौ लांफिन जाहां जाहांखौ नुनो मोनदों, बेनि उनाव मा बुंनो? बेनोथ' जोङो बिटिआर मोननानै गोजौआवसो थांनांगौ, नङा होमबा? गोजौआवसो थांनांगौ, दा आरो बिटिसिखौसो बासायनो दिनै जों इउनिटि जानो नागिरदों। बिटिसिखौ सोर बासायगोन? बासायनोबाथ' प्रमद बर'आनो हागौमोन, खिन्थु बिथाङा बर्थमान मजबुर जाना थाबाय। बेनिखायनो बिटिसिखौ एकमात्र बासायनो हागोन, बयनिबो गोसोआव दोङो ना हाग्रामा नङाबा there is nothing, बेयाव रावबो गैया होननानै बुंनाय जादों दिनै। थ' सारमोना बिपिएफनि साननाया मा? थारैनो एलायन्सआवहायो खावलायमार थायोब्ला खावलायमार थागोन ना थाया? आङो पार्सनेलि हिसाबै आं बुंदों, बिपिएफनि आं हदैस्यबो नङा, नाथाय समर्थन होबोदों। आंनि साननाया बेनो, 100% जुदि रायज्लायनायनि साननाय नैबे मेलेम आरो गोरबोआ जुदि गोथारब्ला जों बेयाव अरायबो दङ आरो बिपिएफआबो welcome खालामखाबाय, बेनिखायनो रायज्लायदों, बेनिखायनो आगबारिदों, बेनो। Thank you.